दरखौ सोरबा बुखालांजोब्बाय महेन्द्रपुर VCDC अफिसखौ। दिनै मोनायाव हेल' रायजोफोर, खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोजों। दा महेन्द्रपुर VCDC अफिसखौ माने दर बुखालांनाय माबा बुखालांनाय नुदों। माने VCDC अफिसा सोरनिबा पारमानेन्ट सम्पति जाया, जायहानो रलिङाव थायो बेनो बे बुस्थुखौ बाहायनो मोनो। डेभेलपनि खामानि मावग्रा जायगा नालाय। जेब्लाना बे VCDCया जेब्ला UPPL सरखार बायगोन बा सोरबा BPF सरखारा बायनानै गोदान संगथना जुदि फैयोबा, गोदान सरखार जुदि फैयोबा, बे VCDC अफिसा बिसिनिनो जायो, बिसिनि हेन्ड अभार हगारना होनांगौ। बे जेब्ला पारमानेन्ट सम्पति नङा, राजनितियाव पारमानेन्ट सम्पति नङा। दिनै बे डेभेलपनि खामानि मावग्रा मोनसे अफिसखौ सोरबा पार्सनेल लानानै बुफायदोंबा बे जाम्बानिसो खामानि आरो। खारन बेयाव UPPLनिबो खामानि मावनांगौ, BPFनिबो खामानि मावनांगौ। बेयाव माने सोरबा UPPLनि BPFनि होननानै बे अफिसा जाया। खारन मानो होनबा बेयाव UPPLआ कन्ट्रल खालामनानै UPPL दा सालायथ'गोन, उनाव BPF फैयोबा BPFआ बेखौ बाहायगोन आरो बिदिसो बे VCDC अफिसा। दा मानो बेबायदि खालामनानै सोरबा पार्सनेल मेटारखौ लानानै सोरबा जुदि बानायदोंबा, सोरबा जुदि गावनि पारमानेन्ट सम्पति जुदि साननानै बेखौ बानायदोंबा, बे जाम्बासो आरो, बे मुरख'थासो। खारन बे बुजिनो रोङा। खारन सरखाराथ' जिखुनु जाया रलिङाव थानाय थायो, जिखुनु जाया मथा मथि बे फैबा बेनिनो जागोन बे अफिसा, बे फैबा बेनिनो अफिस जागोन। माने सरखारनि मोनसे लाइफ टाइम अफिस आरो बे बुस्थुआ। बेखौ बिदि सोरबा पार्सनेल लानानै एटेक खालामनाङा आरो पार्टिखौ लानानै बिदि एटेक खालामनाङा। खारन मानो होनना बुङोबा बर'नि गेजेराव आं मैयाबो बुंदों, दाखालिबो बुंदों, अनलायनायनि खमि बर'नि गेजेराव, साननो हानायनि खमि बर'नि गेजेराव। जाया जाबाय मथा मथि गावखौ गाव आंखौ आंल' सानग्रा, गरिब गुन्द्राखौ अननो रोङै बेबायदि मानसिफोरनि माने साननो हानाय खमि। जायहा मथा मथि गावखौ गाव बै टाइमाव जायफ्रा थगायनानै पाब्लिकनि धन सम्पति लुथिनानै मोनजाबाय, बेबायदि मानसिया सार्थपर, बेबायदि मानसिया बेबायदि जायगाखौ एटेक खालामनो हागौ, मिथिबाय। बे नोंनिबो आंनिबो बयनिबो समाजनि अफिस, बेखौ मानो गाग्लिनांगौ? बेखौ गाग्लिग्राया, बेखौ बुफायग्राया सासे मुरख'था, साननो रोङै मोसौ गियाननि मानसि। आं बेखौसो सानदों दा, आंनि बुजिनो मोननाय स्ट्रेटेजिया बेसो। दा बेबायदि मानसिखौ मथा मथि मोनोबा दानि पुलिस प्रसासना, दानि सरखारा बेबायदिखौ साजा होनांगौ, बेबायदिखौ सामब्रा बेरलाब होनांगौ। माने गोदोनि बायदि दम होबानो माबा मोनसे बुख्रुब सुख्रुब खालामबानो गिगोन, सोरनिबा माबानो सिगि सग' खालामनायाव गिग्रा मानसिफोर दंबावो नंदों दानि टाइमाव। गिया, दानि टाइमाव मानसिफ्रा अनग्राखौसो गियो, अनग्राखौ। जायहा सेक्रिफाइस खालामो, थाइसे थाइनै गरिबनो होयो, थाइसे थाइनै गरिबनि मोनजायैयाव सहाय खालामो, बेबायदि मानसिखौसो गियो दानि मुगाया, दानि बोथोरा।